9জন সদায় কৰি থাকে ন 22, 24, 25 এনেকুৱা হৈ যায় বলে দুনিয়া ছোৱালীও কাম কৰি আছে ইয়া সব বন্ধুসকল কৰিব লাগে ন লাষ্ট কৰিটো কি কৰিব লাষ্ট কৰিলে পেট নভৰিব Good morning everyone welcome back to my YouTube channel लोगोफोर आं दा दंफैयो नर्थ गवालपारा माने माबायाव आरो मेघालय गोलैयो ओमफ्राय दा बेवहाय जोङो राबारनि नार्सारि नायनो फैदों बेनिफ्राय फेक्टरिबो नायगोन दा दसे उनाव नुलांगोन नोंथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानै फैदों आरो दा राबार बर्डनिफ्राय दा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव 14टा आरपिएस जाबाय दायो 14टा आरपिएसनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरल' फैदों दायो ओमफ्राय दा मोनफैबाय जोङो दा जायगायाव दसे उनाव जोङो फेक्टरिखौबो नायहैगोन आरो ना राबारखौ जोंनिफ्राय जिनाखि जोङो सिट बानायना हरो स्क्रिप्ट लाबोयो बेखौ मा बानायनाय जायो बेखौ नुलांगोन नोंथांमोना जों दा बास गंसे फैदों नै बासखौ नायनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना ट्रेभेलार गंसे फैदों जों दा नै नार्सारियाव मोनफैबाय हा गासिबो आरपिएसनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोजा आदैमोना आयंमोना ओमफ्राय दा जों नै नार्सारि मोनफैबाय जों आदैयाबो मोनफैबाय माबायदि मोनदों आदै मोजां फैनानै जोबोद मोजां गोजोननाय मोनदों ना हरावनो फैदों जोङो हरनि 11टासोआवनो फैदों ना उदालगुरिनिफ्राय 11:12 दा टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना नै टाइमा दा नै 8टा जासिगोन हरजों हर फैदों बिराद गिदिर नै नार्सारि राबार बिनिफ्रायनो लांदोंमोन सिगाङाव जोंथिं गायहैनायफोरा सब गवालपारानिफ्राय लांजोबनाय गोजा फिसा फिसाथार माथो बियो ने आच्छा बेखौ डाइरेक्ट काटिं खालामनानै माबा खालामसिगोन आरो ना स्टाम्प लागायगोन देनां स्टाम्प लागायना दानस'नोसै डाइरेक्ट बेगरखौनो जावैग्रो आरो ग्राफ्टिं खालामो आरो बिराद गिदिरलै नार्सारिया जों दा नार्सारि सिङाव हाबबोबाय आरो ना राबारखौ माबायदि माने फुलि बानायो बेखौ जों नायफैदों आरो एसे राबार फुलि बानायनायखौ नार्सारियाव बिराद गिदिर नार्सारिया ओमफ्राय इन्डास्ट्रियावबो थांगोन जोङो गिदिर इन्डास्ट्रि दङ नै बिनिफ्रायनो स्टाम्पखौ होनाय जायो आरो ना नै हाख'नानै बेखौ हाख'जोबगोन नैबेखौ बेयाव हाबाय बास ओमफ्राय नै बिथिंखौबो बिथिं हाबाय बेयाव मोनसे मोननै ग्राफ्टिं खालामो आरो ग्राफ्टिं खालामनानै बे खासि खालामनाय होनो बर'आव बे गोलाव ओंखारखानाया जालालै नैबेनिफ्राय माबा खालामो ओरै बिगुरखौ ना ओरै हानानै बेखौ दानस'नानै बेयाव ग्राफ्टिं खालामो आरो बे डाइरेक्ट बेगरनिफ्राय खिलिखानाय नालाय बेखौ दानस'सिगोन बेनिफ्राय नैबेनिफ्राय बेखौ ग्राफ्टिं खालामसिगोन आरो नै बेहायबो बिराद गिदिर आरोना नायनो हागोन नोंथांमोना ये हमारा रबर बोर्ड का सर है फील्ड ऑफिसर उदालगुरी डिस्ट्रिक्ट का सर ने लेके आया हमको और ये हमारा नर्सरी का मैनेजर अच्छा कितना बंदा रखा है इधर आप काम करने के लिए लेबर अभी थोड़ा कमी है हाँ 20-25 है हाँ सीजन में 100 अभी अच्छा पूरा दिन लोड है हिंदी अच्छा मालूम नहीं अच्छा ओ तमिल है केरला मलयालम ओके बढ़िया है आपसे मिलके अच्छा लगा ये कौन सा वेराइटी है ये 430 430 430 है ये हमारा उधर ज्यादा नहीं चलता है 600 हाँ कोई येलोइश कलर देखो येलोइश ओ 600 अच्छा है नहीं बेहाय शीटखौ लागायदों आरो ना दुइ हप्तामान হৈছে वो पॉलीबैग में डालेगा इसको बाद में बेगरखौ नैबिदि बेरहोगोरो आरो ना नै बेरहोखांनानै उनावसो जों बाल्थिङाव सोगासिनो दं बेखौ माने पलि बेगाव सोगोन आरो এইটো কি ডালিছে ইয়াতে এইটো কি এইটো কোকোপেট আচ্ছা माटी डायरेक्ट दिली নহয় माटी में डायरेक्ट देने से होगा कि नहीं होगा उठा नहीं सकेंगे हाँ हार्ड होगा बनाने के लिए
डायरेक्ट में दिनेश में Karo. लेकिन पूरा रूट अच्छा है देखो रूट अच्छा है पूरा Oh, खोबनानै दोनो ना? बर'फोर दङ माथो? बर'आनोखा। अच्छा। तो उदालगुरी डिस्ट्रिक्ट से एक्सपोजर विजिट के लिए आज यहाँ पे जो वड़क्कल नर्सरी है और जैनसन सर ही विल मैनेजर this nursery holding the manager post in this all these things managing first step is the seedling nursery. This is the seedling. First we have to prepare seed bed. Bed will prepare. Bed size will be 2 by 3 or 2 by 2. Then after that losing the soil. soil को लूज करना है. उसका बाद में कोकोपीट का वो लेयर बिछाना है. लेयर बिछाने के बाद में जो सीड होता है उसको जो एक सॉल्यूशन होता है HCl का उसमें डुबो के सॉफ्ट बनाते हैं. सॉफ्ट बनाने के बाद में इसमें कोकोपीट में डायरेक्ट सीडलिंग लगा देते हैं. उसका बाद में ये कितना मंथ में आएगा? वो 20-25 डेज 20-25 days में आएगा. ये जास्ती ठंडा है ये 25 डेज ठंडा नहीं है वो 12 डेज 12-15 डेज गरम का सीजन में ज़्यादा बेहतर है. 12 दिन में होता है. एक दिन किमान पाए বাইদেউ हाजिरा? 275 सालोनी हाजिरा साल गुमुकनी हाजिरा मावदों. कैजन আছে আপোনালোকে? कैजन আছে? 9 জন. সদায় কৰি থাকে ন? 22, 24, 25 ऐसे. তেনেকুৱা হৈ যায়. আপোনাৰ ঘৰৰ আছে না নাই ৰবাৰ? नहीं है. কি আছে আপোনাৰ ঘৰত? তামোল? গয়. ইফালে ধুনীয়া ছোৱালীও কাম কৰি আছে ইয়া চাওক বন্ধুসকল. কৰিব লাগে ন? লাষ্ট কৰিতো কি কৰিব? লাষ্ট কৰিলে পেট নভৰিব. नै बिथिं आरो नै बेगरखौ बिदि खोबनानै दोनो आरोना. बेनिफ्राय बेखौ माबा गाजा बेरहोग्रो. दै होनानै गाजा बेरहोग्रो. बेगर दङ बेनो. बे माने सिदोब जानानै फेंखा फैसिगोन. खालामनो हासिगोन आरियाबो एबार न'आव. एबार बेखौथ' नायनो गोनां जाबाय. ओमफ्राय नारिखल बिगुरखौ बिदिनो खालामदो. आरो बै नै बेखौ नांबाय आरो बे गाबांदों कापखौ. जोंखौ दा माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनि राबार बर्डनि फिल्ड अफिसार सारा जोंखौ भिजिट खालामहोदों आरोना दायो. जों नायफैदों नार्सारिखौ. बेनिफ्राय राबारखौ जोङो जिनाखि हायो आथा फसरो जोङो टेपिं खालामो. बेखौ जोङो स्क्रेपबो दिहुनो बेनिफ्राय सिडबो दिहुनो. बे सिडखौ लाबोनानै कम्पानियाव मा खालामो बेखौ. यहाँ सर लगभग कितना पुली बनाया है यहाँ? अभी इधर में 4-5 लाख 4 लाख 5 लाख. और कितना एकड़ है ये प्लॉट आपका? 83 बीघा 83 बीघा 33 बीघा दं बे एरिया आरोना. 5 लाख 6 लाख से बनाइए आरो बोसोराव. यार्डली 5 लाख 6 लाख बनाता है फुली. 6 लाख मैक्सिमम जास्ती ऑर्डर है 10 लाख इधर पूरा. अच्छा वो ऑर्डर का हिसाब से बनाता है. अर्डार हिसाबै से बानायनाय जायो आरोना माबाखौ फुलिखौ. बेनिफ्राय सोरबाफोर नांगौबाबो मोनगोन कन्टेक्ट खालामबानो सारनियाव. कोई अगर पौधा ले 5 लाख रेडी है. हाँ जी 5 लाख रेडी है. 5 लाख रेडी है अभी लगाने के लिए. पौधा रेडी है. अभी पुली 5 लाख रेडी है. बाकी वो एरिया अभी नया बना रहा है. ठीक. फुलि बानायनाय समाव बेबायदि फांगास नाङोना? बेथ' फांगास नाङाखै जेनेबा बे गुसुनि थाखाय जादों. माने मेडिसिन स्प्रे खालामनो थाखाय कल्फ साल्फेट कॉपर सल्फेट सल्फर 80%. ये पाउडरी मिल्डी जो डिजीज पाउडरी मिल्डी डिजीज ये कितने का आता है ये? सल्फर डस्ट
सल्फर डस्ट है, आधा किलो का 500 ग्राम। स्प्रे करता है। और बाकी दूसरा डिजीज भी आता है इसमें, ट्राइकोम आता है। कितना दिन का कोरोनिया लिपी स्पॉट आता है। हाँ सर। उनके लिए दूसरा फंजीसाइड, कॉन्टैक्ट फंजीसाइड यूज करते हैं। तो लोगोफोर जों दा नार्सारिखौ नायखांबायबो बेनिफ्राय बे माबानिनो जिनाखि नार्सारिनो इस नर्सरी का ही मैनेजर सर है जेसन सर, बहुत शुक्रिया सर से मिलके बहुत अच्छा लगा। ग्रोअर्स लोग को जिसको भी पौधा चाहिए आप लोग यहाँ से लेके जा सकते हैं, जिसको भी पौधा लगाना है, खेती करना है रबर के बारे में, है ना। 40 ईयर एक्सपीरियंस है। 40 ईयर्स यहाँ असम में। असम में नहीं है, केरला से। ओ केरला ये से बैठा नर्सरी है। पहले से ये काम करते हुए 40 ईयर्स हो गया 40 years। एक्सपीरियंस है आपको। एक्सपीरियंस। केरला में तो ज़्यादा है हाँ, उधर उधर बड़ा population नर्सरी है। इंडिया में फर्स्ट हाँ केरला में है, केरला है। बाद में नॉर्थ ईस्ट में त्रिपुरा। हाँ त्रिपुरा। हाँ नॉर्थ ईस्ट बड़ा अच्छा लगा सर आपसे मिलके। फर्स्ट केरला है। हाँ। केरला मुंडकयम एरिया उधर फर्स्ट रबर आएगा। अच्छा हाँ, इंडिया में फर्स्ट वहाँ केरला में आया। हाँ केरला में बाद में मुंडकयम धीरे धीरे नॉर्थ ईस्ट में। हमारा डिस्ट्रिक्ट है कोटयम। आपका डिस्ट्रिक्ट कोटयम जहाँ रबर बोर्ड है, हेड ऑफिस उधर हेड ऑफिस उधर ही है। आएंगे उधर भी विजिट करेंगे। सारमोन दं, आदिमोन दं, गासिबो सा लोंदों। सर ने ही खिलाया हमको चाय वगैरह पानी वगैरह खिलाया, बहुत अच्छा लगा सर से मिलके। दे मिटिं सालुगासिनो लाजिदों बिनानावा। अभी सर हम लोग नेक्स्ट ट्रिप कहाँ जाएंगे अभी? नेक्स्ट ट्रिप मेहंदी पत्थर, मेहंदी पट्टर। मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसाइटी, अच्छा मेहंदी पत्थर। ठीक है। उसका बाद में एक सेनेक्स फैक्ट्री है, जहाँ पे रबर को वहाँ जहाँ पे लेटेक्स का ग्लोव्स बनाया, हाँ। ग्लोव्स फैक्ट्री है। ग्लव्स फेक्ट्री माने राबारखौ लाबोनानै बेवहाय ग्लव्स बानायनाय जायो आरो बिदिनो बायदिसिना माने आइटेम्सआव बाहायो राबारनि। नोंथांमोना जेसेबांनाखि राबारनि बुस्थुफोर बिदिनो जुथा माबा माबिफ्राव बाहायो, टायारफ्राव बाहायो, गोबां माने माबायाव बाहायो आरोना राबारखौ। सेन्देलाव बाहायोना आदिनाबो जुथाया राबारनिसो नामा? रबरनि गोजाने रबरजों बनायनाय गस्ला मानि राबार सिथाबना फैजोबदों आदिना। गासै न'खरावबो जोबा रबरा। रबर गैयाबानो आइटेम कभार जाया। लबर गैयाबानो आरो गारि साखायाबो गिदिङाना। जोंहा गारिनि गेसकेट बानायनाय, हिन्जावसाफोरनि खानायनिफ्राय लाजेननानै फिसानिफ्राय 50,000 राबारनिफ्राय दिहुननाय। आदिया खै बिगा दङ राबारा ओरैनो? न'आवथ' खम दंथारो आंना 20 बिगा। 20 बिगा खमानो 20 बिगा खमबावसो। जोंनाथ' खाथियावबो थानो समाया आदै मोनसे। थिगानो गासिबो नै रबार मालिक गोजा।